गावलाय मिउ। दखानाव थांना फैखांबाय नै लोगोफोर, बिसोरो बिफा फिसानो। आंहाबो मोनानि साथि सावखांबाय, दिनै बिस्थिबार। ओमफ्राय नै मामिया आंनो मा लानानै फैदों बिमानो नै। मा होनदोंमोनलाय बेखौ? मा मेंग' नामा? ए आं फरायनो रोङाखैमोन। मेंग' नामा? मेंग' नों लाबोआ ना बाबा लाबोआ? आं लाबोदों। मामिनो लांनो होननानै ना नों लोंनो होननानै? बे सासे लाबोदों नोङो। नों लाबोनो, नों लोंनो? ए नै सिंग्रा। ओमफ्राय thank you दे मामि, दे thank you दे मामि, दे आं मेथाइ लाबोनायनि थाखाय दे। Welcome होनदो। औ लोगोफोर, आं मामिनि मेथाइ लाबोदोंमोन। बांद्राय खोमसि जाथ'वाखैमोन नै बोथोरा। अखा हाजानो गिनानै सोरां बारां सावखाथारबाय आं नै लोगोफोर दिनै। जोंबाय थाथोंसै। दा अखा हाबा सावनो मोननाय नङाना, ओंखायनो सावखाथारबाय आं सोरां बारां। 5:30ल' जादों खोमा। बेहा मा मा गेलेयामोनलाय? ओमफ्राय मा मा गेलेयामोनलाय? हाब्रु सिजानो हाब्रु गानोनो खिदों माबादों माबा दांलादों होनलाबाय थादोंना बियो। नोङो गाज्रि गथ'। ओमफ्राय ओरै दहायनि ओंख्रि दंखायो नै लोगोफोर, भिन्दि भाजा एवनो नागिरदों। एवदो दे बेल' नै, जोंहा आन्थ' आन्थ' जाग्रा जाबायहाय दाना लोगोफोर। सेर जानायखौ नागिरदों, एसे माहाजोन जानायखौ आंबो नाजाथारनांगोन एकदम थिखिनियाव दावखोलांनो थैयैनि सिगां। मा मा बिल्डिं गंसे लुनो हायो खोमा ना मा? नों बिल्डिंआव थायो? थायो। बिल्डिंआ माबायदि दे? मोजां साफा। ए मोजां साफा नामा? बेहा गथ'आ बिदि गेलेबाय थायो। आलुआबो जोबसै नै आंना, आलुआ गाजा बेरजोब्बाय। बै न'निमोन जोलै दोनदोंमोन आं नै फिसाजोनि आखलाव माबा गय थय दोनलाजोबो आरो नै गया अखा हाना फोनानो मोनाखै, रानजोबाखैमोन, मुसिगोनसो नै माजाया। आंनो हर, आंनो हर, आं मिथिया, आंनो हर, आंनो हर, आं मिथिया माबोरै हर। माजाखौ लोंनोसै आं मेंग'खौ। फिसाजो लाबोनाय। गोथाव। बिमानो मेथाइ लाबोनो रोंबाय ना मा? दैबो होफैनो रोंबाय ना सना? बिमाया थोरसि लथा सुबा फिसाया थोरसि लथा ओंखाम संग्रा रोगाना दोनफैयो। बिमाया सुनानै हरबाय, ओमफ्राय मामिया लानानै ओंखाम संग्रा दोनफैबाय दैखरनिफ्राय ना मा? खामानि मावफा होथारो आं दानिफ्रायनो मिथिया। बांगाल गथ' सावथाल गथ'फ्रालाय माथो थाब थाब खामानि मावनो रोङो, इसिङावनो ओंखाम ओंख्रि संनो रोङा माथो। ओंखायनो थाब थाब ओंखाम ओंख्रि संनाय फोरोंनांगौ, नङाबा उनाव ब्लद खिगारलांबा मोनजानाय नङा ना मा? ओरै मेथाइयानो टेबोल गंसे दङ नै, जाया मेथाइखौनो। नैबे दाख्लै आं बिमानिफ्राय लाबोनाय मैगं आरो नै एमाव हालदै ओमफ्राय सामब्राम सुमब्राम लाना फैदां। बाजार खरसखौनो खालायाखै आं दाख्लै आलासि जाहैखालि, सेस बिसिनाव मना फिसाजों मनासे लाना फैदां। गेलेग्राफ्राबोथ' गेलेखाया नै लोगोफोर, ओरै आदानि दोनजोबो। मालायफोर फैबाल' गेलेयो, बे गाव हारसिंबा गेलेया। नोंनो आगै फुथु नांगौना नाङा? आं गोदान बायसै आगै फुथु। हर जानोसै आं जानोसै।